आं थांखांफिनबाय मेरा नया जीवन फै नोंबो फै आंबो थांखांफिनबाय सर्बनास खालामजोबफिनगोन जोंनि खर'खौ दानस'दोंथ' साफा साफा गासिखौबो नागारा औ बाबा आंबो नागारा फुरा खिथेर लाफिननांगौ बिसिनि थाखायनो जोङो आजर आमर जानांगौ सक्तिखौ मोननो हायासै मोनफुहांनायावनो जोंनि खर'खौ दानस'ना होनानै औ बाबा सैथोखौनो बुंदों नों आरो नैबे बुरिनि खर'खौ दानस'नानै बुलि होनो हाखानायखायसो नङामोनब्ला जोंनि थांखांफिननांगौआ मुस्किल जासिगौमोन मिथिबाय दा औ बाबा बेखौ थि समावनो बुलि होनो हायामोनब्ला जोंनि खर'आ जरायफिननाय नङामोन नाथाय जोंथ' आजर आमर जानांगौनि सक्तिखौ मोननो हायासै खर' दानस' जायामोनब्ला जोङो मोनग'नो हाबायमोन मिथिबाय दा औ बाबा जोङो आजर आमर जाफिननो थाखाय मा राहा लानांगौ बेखौल' बुंदो दे जोङो फुरा सिगांनि बायदि मानसिनि खर' दानस'फिननांगोन नङाब्ला जोङो आजर आमर जानो हानाय नङा माब्लाबाबो जेसे मानसिनि थै मोनलोंगोन जेसे मानसिनि खर' दानस'नो हागोन एसेनो अजर आमर थैनो रोङै जागोन अब्लालाय बाबा बेखौनो खालामफिननोसै जों मानोथो गोबाव खालामबावनो नङा औ गोबाव खालामनो हानाय नंला गाबोननिफ्रायनो नों बे खामानिखौ मावजेनबानो जाबाय जागोन बाबा बै सासे सिख्लानि मोनसे स्कार्ट खावना लाबोआखैमोन होनब्ला बेखौनो जोङो नोजोर होग्रोनांगोन नाथाय हमजानो मोननाय नङा दे हमजानो मोननाय नङा बोरैबा जुदि हमजायोब्ला जोंखौ थांखांबाय होननानै मोनथिफिनोब्ला जोंनि खामानि मावनांगौआ आद्रा थागोन मिथिबाय दा औ बुजिबाय बाबा जागायनोसै अब्ला खामानिखौ गाबोननिफ्रायनो Pot, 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 pot. Pot, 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 pot. Pwj, Mawzirani. Pwj, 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 Mawzirani. Mawzirani. Pwj, जोंनि खाथियाव माबार फै माबार नुजा फै फै मावजिरानि फै फै मावजिरानि फै माबार
फै फैल' नों माबोर फै मावजी रानी स्वागत है नों जोंनि खामानियाव हेफाजाब खालामनांगौ खामानिया जाबाय खोमाया ओरै हर नों ओरैदि खालामनांगौ बुजिबायना बुजिबाय आरो नोंसिनि थांखिया मा खोन्थाहर औ बाबा जोंनि थांखिया मालायनि मोजांखौ नायनो हायै आरो जोंनिख्रुइ देरसिन रावबो जानो हायै आरोबाव जोंनि हेंथा खामानि मावग्राखौ फोजोबस्रांनाय मानसिनि थै लोंनाय खर' दानस'नाय आजौरा मरजानाय औ मावजि रानी बुंदो आंनो मा होगोन नोंसोरो नों जेखौ बियो बेखौनो मोनगोन नोङो मावजि रानी नों बास जोंनि खामानि मावनायावल' हेफाजाब खालाम जागोन दे नों लवगि होनाय सासे सिख्लानि न'आव थां जागोन दे लोगो लामब्रे औ लावगि लोगो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसिम जोंनि रायजोआव जेनिबो नांलाय खमलाय दावराव दावसि इना इनि हिंसा हिंसि दायना जुगनानि खबनिफ्राय बारग'नानै दासिम सुखु गोजोनै जोंनि रायजोआव आलो गोजोन रायजो जागासिनो दं जोंनि बर' हारिफोरा औ लोगो आंबो बेबायदि नुथायखौ नुनानै जोबोर मोजां मोनदों लोगो औ लोगो आरोबाव इयुनाव सिगां समनि बायदि दाजाथों होननानै आं इसोरनियाव अराय सम आरज गाबबाय थागोन औ लोगो आंबो बेखौनो सानो सिगां समनि बायदि जाथाया बे समाव माब्लाबाबो दाजाफिनथोंसै होननानै औ लोगो ओमफ्राय नोंसिना आदैया माबोरै दं खबरफोरा जोंना बाबाया मामि खर' दानस' जानायनिफ्रायनो बियो दुखुआनो दुखु दासिमबो दुखुआवनो दङ बियो दासिमबो दुखुनिफ्रायनो मानसियानो सुखुआव फैनो हायाखै दाबो दे लोगो लासै लासैनो गासिबो मोजां जालांगोन ओमफ्राय लोगो नोंना खबरा बोरै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो जोंहा लोगो मोनलायफिनबाय दाइना Part-3 आव औ लोगो आंना खबरा दासान्दि मोजाङैनो दंथ'यो लोगो ओमफ्राय नोंनालाय आंनाबो मोजाङानो दंथ'यो लोगो मोजां लोगो बिदिबालाय बिदिनो जानांगौ लोगो दे होनबालाय थांनोसै आङो हनै सानाबो हाबनोसै बारा गोबाव गैलिया न'आव थांनोसै आङो लोगो थाथ'दो दे औ दे लोगो सम सम फै खबर लालाय दाबाव आंखौ लोगो औ लोगो आं बावा आरो आं खबर लागोन दे होनबा बिदिब्ला आं थांसै थाथ'दो औ दे लोगो
बोसोरावनो गिलु बालु आंहा बिदि हरनि टाइमाव मावजि गाबनायखौ गिनो ओंखारसो गारथारोहाय मानो मावजि गाबलाबाय थाखो दे मा माया जानो नागिरलायखो बेसेबांबा गोबावथारसैमोन बिदि मावजि फेसा गाबनाय खोनाथारिया दिनैसो मा जानानै मावजि जायो खोनासंनो सुखुलायै गाबफैखो मा जानो नागिरलायखोहाय गसाय आयै खोनासंनो हालां मा जाबावगोन माबायदि दरनि गाबखो गिलु बालु आयै हालां जिसिङावसो खाख्लुमनानै थानोसै आं गिबायसो आं हो आरो सोर मा दरग्रे खेवखो गिलु बालुनो 12 बाजियाव जोंहाथ' मामि बाबामोनहाबो उन्दुजोब्बायसो सोर दरजा खुलिखो देग्रे होलायलायनाय गिबायसो आं हाबसोनानै थानोसैसो आं बुहुदसो फैखो ना माखोब्रा जोंनि न'आवलाय बहा गाबबाय थादों बे मावजियालाय नायथारनोसै आं बाराखौबा खोनासंनो हाथारलालां बे मावजि गाबनायखौ सोरबा फैदों नामा बेयाव सोरबा दं नामा सोरबा दङबा आवाज होलाय अननानै सोरबा दङबा आवाज होलाय नै माथो सिरिसो बेयावनो गाबबाय थानाय खोनाथारदोंमोन आं आरो बै मोनसे रुमावबो गाबनाय खोनादोंमोन आं माथो बेयाव जेबोआनो गैया सिरिसो मावजिबो गैया माथो र' नागिरनि आं थेवबो जेरावबो नागिरजोब्बाय आं माथो मावजि गाबनाय खोनादोंबाबो मावजिखौनो नुवासै आं आच्छा आंनि साननायसो जाखो ना माखो ना सिमां ना मोगथां जाखो आंजोंलाय आं हमनोनो मोनला मामि बाबामोनहाबोथ' सिखाराखैनो आं नायबोखाबाय बिसोरबो सिरि उन्दुनानैसो दंखायो होमबा दहाय दरजाखौ सोर खेवखो दे आं आन्दायबायसो आं सिरि उन्दुनानै थानोसै गिबाय आं फिसा मैया मोनायाव मावजि गाबनाय खोनायाखै नामा नोंसोरो बहा मावजि गाबनो जोंनाव आयै मावजि गाबनाय खोनायाखै नामा नोंसोरो जोंनाव खयथायाव गाबा मैया हरावलै 12थासो जाबायमोन खोमा है आं खोनायाखैलै नोमफायाबो खोनायाखैथ' सिरि उन्दुनानैसो दङ जोङो 12थाबा जेबो खोनायाखैनो माथो आयु खोनायाखै आरो एथ' खरा मावजि गाबदों न'आवनो जोंनाव आरो दर खेवनायबो खोनादों खोनायाखै आरो नोंसोरो खोनायाखै आंथ' दरखौ नोंसोरखौसो खेवदों सानबावदोंमोन आरो बेखौनो बहा गाबदों होननानै नागिरहैबावदोंसो आं जानला मोनला मानो नागिरहैनांगौ खोनादों नालाय सिरि थाबानो जायो आरो हरफ्राव जानला मोनला दा ओंखारलाबाय बोथोरा साखनद्रानिबो सोलिगासिनो दं दासान्दि आरो दायनाया जोबनानै थांबाय होननानै माब्लाबाबो दासान नोंसोरथ' जोब्बाय दायनाया गैला होननानैसो सानजोब्बाय नाथाय सिं थायो दे फिसा जोंसो मिथिया गैयै बायदि नङै बायदि जानानै थायो बिसोरो मोजाङै थालला बोथोराबो साखनद्रानि ओंखारनाय दिन आरो दायनाखौ जोब्बाय होननानै सानो नोंसोरो जोब्बायबाबो जोब्बाय होननानै दासान साबधानै था फिसाफोर है दायनायालाय गैखायाना जों बुथारखाबाय बेसेबांबा गोबाव सिगाङाव खर' दानस'नायालाय थोद थेवबाबो बिसोर थैनानै थांबाबो आंहा गोसोआ गनाया दासिमबो दं मोनबाय थायो आं फिसा है आयै बाद दे बाल सिगिनोल' नागिरो सिगियाखै दे गथ' नोंगौखौसो बुंदों आं दायनाया जोबनानै थाङा माब्लाबाबो बिफांनि सायाव फिथाइ फिथाइनि सायाव फिथाइ जानाय बायदि जालांबायसो थायो है आगोलायसो खोनादोंमोन आं खर' दानस'लायनाय मालाय लामब्रे बिमाखौ दानस'नाया दा गैलालै रायखांबाय थानांला बे बाथ्राखौ दाथ' जों मोनथिया नालाय गैया नाथाय सिं थायो फिसा नोंसोरो साबधानैल' था जेरावबो जानला मोनला ओंखारलाबायनो नाङा गोदाव सोराव दे बाद दे नोंना बाथाय खालि बिदिल' थांखांनाय बाथ्राखौनो आरो लाबोफिनलायबाय है ओंखाम जायासै आं
थै मोजांसो बुंदों आं फिसा फोथायबावाना नों उनावसो मोनथिबासो गम मोनगोन है बाल मामि अभार लेक्सारनि दखान होबाय थानाङा है दे जेबो होना आङो मा जायो जालाथों उनफ्राव फोथायाबा साबधानै था होमबा सिगिल' नों होननानै बुङो थाद सिगिखायोल' नों मा सि अख्रा गथ'आबो खोथाफोरखौनो मानिया बुजिया दासिमबो मा सोंखो जोंनावलाय सिखावसो फैखो ना माखो ना साखन्द्रासो फैखो ना माखो गिबायसो आं खोनासंनो हाला एथ' गोबावनि उनाव बेबायदि गाबनायखौनो खोनाथारासैमोन दिनै मा बिदि गाबलाबायखो सिखावसो फैखो ना साखन्द्रासो फैखो जोंनि न'आवलाय लेब सिङावसो हाबसोनानै थानोसै आं गिबायसो आं सफैबाय मावजि रानि मारै नुबोखो बहुत बरिया जोबोर मोजां नायना मा खालामबोखो नों सैमा जालाय मावजि जालाय खारनानै फैबाय सिगि सग' खालामनानै जोबोर मोजां मावजि रानि खामानिया जाबाय ओरैदि बुजिबायना आं मा होनदोंमोनलाय खामानिया ओरैदि गाबोननिफ्राय मावदो जागोन